मबाइलजों मा सानदोंमोन मोनसे समाव जेला जों कलेज फरायनानै गुवाहाटीयाव गायदोंमोन 1994 आव एखनबा जोङो सिटि बासआव गाखोयोब्ला मालाबा sometimes बोसोरसेयाव खनसेबा खननै गाहाम बासआव गाखोनाय टाइ खालायनाय ओरै मबाइल फिसा लानानै जों सेलफन होननानै गाबो ओरै रायलायबाथाय मा बुस्थु बे बुजिना मोना बुङो जोङो मा बुस्थु बेयो मबाइलफोरखौ ओरै रायलायो अ नंगौ नामा जोङो सानदोंमोन मा खेबबासो जोनोम जानायनि उनावसो जों बे बुस्थुखौ मोनगोन खुनुदिन जों साननो हायाखै बे समाव दिनैनिफ्राय 30 बोसोर सिगां 94 30 बोसोर जाबाय 30 बोसोर सिगां जों साननोनो हायामोन जोङो सानदोंमोन खेबबासो जोनोम जानायनि उनावसो बे बुस्थुआ जोंनि जायगायाव फैगोन नाथाय जों दिनै नुबाय जायखौ माने खनबा जोनोम जानायनि उनावसो नुगोन मोनगोन होननानै सानदोंमोन दिनै बे जोंनि बयनिबो आखाइ रायलायनो रोङि मानसिनावबो आखाइ दङ दाउ दानग्रा मबाइल दङ दाउ दानग्रायाव मबाइल दं अमा दानग्रायावबो मबाइल दं ABCD सिनायनाय मानसिनावबो मबाइल दंसै दंना गैया दिनै जायखौ जों मालाबा मोनगोन होननानै सानफेराखैमोन बेनो दिनै जोंनि आखाइ दङ दा नोंथांमोना साननो हागौ जोंनि फिसालाया बहा डक्टर जानो बहा इन्जिनियार जानो बहा ACS IPS अफिसार जानो आं बुंदों जागोन नों जाखानानै बेनो जागोन जायो बिसोरनि अनगायै रावबो जाया जोंनि फिसानि अनगायै रावबो जाया मानसिनि अनगायै रावबो जाया मानसिया जेबो फाराग गैया साननायावल' फाराग दङ दा साननायखौ जों थिग खालामनांगौ गथ'फोरखौ दा साननाय हनायखौ थिग खालामनांगौ होनबाथाय बे बाया बुंनाया ओंखायनो जोंनो धोरोमारि गियानबो नांगौ आयथाखुनि गियानबो नांगौ जोंनि गथ'फोरनो धोरोमनि गियानबो होनांगोन नङा होनबा जोंनि गथ'फ्रा गियानि जायोब्लासो बे खोथाखौ साननो हागोन डक्टर जानांगौ इन्जिनियार जानांगौ लेखाखौ मोजां फरायनांगौ होननाय खोथाखौ साननो हागोन नाथाय गियानि जायाबा जोंनि गथ'आ माखौ सानगोन देन्दाय जानांगौलै जौ लोंनांगौलै नङा सिखाव खावनांगौलै बुनांगौलै लागायनांगौलै बोनांगौलै जोंनि साननाया बेबायदि जायो गियान गैयाबानो आरो जोंनि गथ'फ्रा दिनैनि दिनाव बेबायदि जानायनि गुबै जाहोना बेनो दा ओंखायनो आं बुंबाय गोलाव बुंलिया बेबायदिनो साफ्रोमबो बिमा बिफाफोरखौ आं बुंदोङो दा बेवहाय लेखा फरायनाय फिसाफोरनि गोबां बिमा बिफाफोर थागोन बेवहाय बे कमप्लेना दिनैनि नङा बे जायगायाव जोंनि जायगानिबो मास्टार दंफैयो मिथिबाय बे जायगायाव बेबायदि मिथिङाव आं खेबसेल' फैयाखै बै गिदिराव फैखांबाय खेबनैसो फैखांबाय बेयाव थाफैनाय मास्टारफोर दंफैयो उदालगुरिनि मास्टारफोर जोंनि बाक्सानि मास्टारफोर दंफैसोगारो बिसोरो खोन्थायो बेहाय नोंथांमोननि जायगानि मानसिफ्राबो खोन्थायो सिगाङावबो खोन्थादों दिनैबो खोन्थादों दा बेवहाय फरायनाय गथ'फ्रा जुदि साफा ड्राग्स एडिक्टेड जायोब्ला नोंथांमोननि अबस्थाया मा जागोन फैबाय थानाय समाव दा बिनिफ्राय जों बे फिसाफोरखौ उद्धार खालामनांगौ आरो खालामनो हायो उद्धार खालामनो गोनांबा आंथ' बुंबाय थोंजोङै बे दुलाराय बर' फरायसा आफादजोंल' थाफानानै बिसोरनि बुंनाय बायदियै बिसोरजों थाफानानैल' खामानि माव गाबोन जुदि बुङोब्ला बेवहाय जेसेबांखिनि ड्राग्स एडिक्टेड गथ'फोर दङ बिसोरखौ बै लाइनाव लाबोनानै गोदोयाव गानांगौ होननानै गानांगोन सोरनि बे आं फिसाखौ गोदोयाव गाग्रा जाथोंबा जायो आंनि फिसा बायदि जानाय नङा मिथिबाय आरो बेबायदि खालामबा जाया बे ड्राग्स एडिक्टेडखौ बेहा गिदिर बेमार बियो बिनि ट्रिटमेन्ट गैया आङो बे लाइनाव गोबां खामानि मावबोबाय सिनेमाबो बानायबाय बेबायदि गथ'फोरखौ गोबां लोगो मोनबाय गथ'फ्रा थांनाय लोगो लोगो बे ड्राग्स एडिक्टेड गथ'आ ओरै फैनानै ओरै मावनानै गुग्रुब खुलुमो नोंनियाथ' अबस्थाया मोजां नंलाबाबो नों जानांला आं जायाबाथ' गाबोन थैगोन आं जायाबा गाबोन थैगोन आरो बेनो फैसा थाखा होआबाबो बे ड्राग्सखौ जाहोआबाबो बियो थैगोन दाना बिमानि गोसो बिफानि गोसो जाहैबाय दे सानबैसे थायो थाथोंसै जानानै बिदिनो थाथोंसै थैलांथोंसै
आरो बयबो मिथिखानानै उफाय गैला आंहा राहायानो गैला जाग्रायाबो मिथिखागौ बेहा माबाया गैला एसे जाबाय गावहा धंस' जाबाय बेखौ मिथिखानांगौ लास्टआव बियो मा आं बिदिनो जानोसै होननानै साननो गोनां जायो दा जोंनि फिसाफ्रा बेबायदि जायोब्ला बियो एसे जाफ्रामनानै हामनाय बेमार नङा बियो जाबाय नालाय जाबाय एडिक्टेड जाबाय सेस बिनि लाइफआ जादों आरो मानसिया सोलायनो टाइम नाङा 1 मिनिटाव चेन्ज जायो 1 सेकेन्डआव मानसिया चेन्ज जानो हायो बिनि माखासे एग्जाम्पल दं आङो बुंबाय थायो आंनि लोगो सासे एखे लोगो फरायनाय आंनि लोगो सासे दङ मानसिया एखेबारे लेखाखौ रोंथारा खिन्थु ओरैबायदि फरायनो गोसो दङ बोसोरसे लेखा बायनो हायिनि बियो लावखार थादों बोसोरसे लावखार थानानै आरो फैफिननानै गाननाय जोमनाय लेखा बायनानै आरो फरायफिननो रोंदों बियो मा क्लास 6 सिम मोननायहालागै गावनि नामखौ मोजाङै लिरनो रोङामोन बे गथ'आ बयनिबो लास्टआव जिरायोमोन जों बेखौ एदावोमोन नाथाय जेब्लानाखि क्लास 7 मोनबाय बे ओरैबायदि चेन्ज जादों बे हरसेयावनो सोलायनानै थायो हरसेयावनो चेन्ज जादों बियो क्लास 7 जेब्ला क्लास 8 आव थांबाय बियो रल नाम्बार 1 जादों जाय माने लास्टआव जिरायोमोन जायनि रल नाम्बारा लास्टआव थायोमोन मास्टारा ओरैनो पास खालामनानै हरोमोन बे हरसेयावनो सोलायनानै क्लास 8 आव रल नाम्बार 1 9 आव रल नाम्बार 1 10 आव रल नाम्बार 1 दिनै बे पुलिस अफिसार क'क्राझाराव थायो दा बेखायनो जोङो हरसेयावनो सोलायनो हायो नोंनि साननाया जुदि थिगब्ला दा नोंथांमोना मैया मा सिन्था खालामदोंमोन बेयाव थानाय गारजेन बिथांमोनखौबो बुंगोन फरायसा बिथांमोनखौबो बुंगोन मैया नों मा सिन्था खालामदों बेखौ जालदाबार दिनैनिफ्राय नों सिन्था खालामनो हायो दिनैनिफ्राय नों सिन्था खालामनो हायो नाथाय गावनियाव फोथायनायखौ लाखि सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनाय येस आंनि गथ'खौ आं डक्टर खालामनो हायो येस आं डक्टर जानो हायो बे बिश्वासखौ लानानै जुदि खामानि मावोब्ला दिनैनिफ्रायनो जुदि जागायोब्ला खामानि मावनो जोंनि फिसायानो डक्टर जागोन बै गथ'फोर बै फरायनाय गथ'फ्रानो इन्जिनियार जागोन बेखौ रावबो होबथानो हाया बे नोंनि सायाव सोनारगोन जोंनि फिसाफोरनि सायाव सोनारगोन आरो बिमा बिफाया जुदि बे सिमांखौ नुदोंबा बे सिमांखौ बिमा बिफानिफ्राय जागायदोंबा जोंनि गथ'खौ रावबो होबथानो हाया दिनै सोरबा डक्टर जादोंबा बिमा बिफानि जोथोनाव जादों सोरबा दिनै डक्टर जादोंबा आं डक्टर जागोन होननानै थांखि लानानै जादों आरो बे सेल्फ कनफिडेन्स आत्मबिश्वासखौ लानानै बियो लेखा फरायदों दा गतिके बेवहाय थानाय जेसेबां लाइमोनफोर दङ फरायसाफोर दं बिसोरबो बुंबाय मैया एग्जामाव खै नाम्बार मोनदोंमोन बेखौ बावजोब 10 नाम्बार मोनदोंमोनबा बेखौ बावजोब लाथिख' मोनदोंबा बेखौ बावजोब दिनैनिफ्राय सिन्था खालाम आं मावनो हायो आं जानो हायो बे थांखिखौ लानानै दिनैनिफ्राय जुदि नोङो आवगायलाङोबा रावबो होबथानो हाया नाथाय जोंहा